सानै फिसा गोनांखा आइजोआ गुबुन हौवाजों खारदों। बिशप सनुवारिनि बिसि रंगली सनुवारिया थांनाय 17 मे खालारखालिनिफ्रायनो गोमानानै दं। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सनाफुली माजारकुसि गामिनि बिशप सनुवारिनि बिसि रंगली सनुवारिया थांनाय 17 मे खालारखालिनिफ्रायनो गोमानानै दं। गावनि 10 बोसोरनि आरो 13 बोसोरनि सानै उन्दै गथ'खौ गारनानै सोरबा हौवाजों खारलांदों होननानै सन्देह खालामदों, मानोना बियो गुबुन हौवाजों गोबाव समनिफ्रायनो फन रायलायबाय थायोमोन होननानै फिसाया फोरमायदों। बिनिखायनो सोरबाफोर भिडिअ'आव होनाय सावगारिखौ नुसनबायोब्ला 6003369464 जानबुं अनजिमायाव फोरमायहरनो थाखाय खावलायहरदों नखरनि सुबुङा। सानै फिसा गोनांखा आइजोआ गुबुन हौवाजों खारदों। बिशप सनुवारिनि बिसि रंगली सनुवारिया थांनाय 17 मे खालारखालिनिफ्रायनो गोमानानै दं। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सनाफुली माजारकुसि गामिनि बिशप सनुवारिनि बिसि रंगली सनुवारिया थांनाय 17 मे खालारखालिनिफ्रायनो गोमानानै दं। गावनि 10 बोसोरनि आरो 13 बोसोरनि सानै उन्दै गथ'खौ गारनानै सोरबा हौवाजों खारलांदों होननानै सन्देह खालामदों, मानोना बियो गुबुन हौवाजों गोबाव समनिफ्रायनो फन रायलायबाय थायोमोन होननानै फिसाया फोरमायदों। बिनिखायनो सोरबाफोर भिडिअ'आव होनाय सावगारिखौ नुसनबायोब्ला 6003369464 जानबुं अनजिमायाव फोरमायहरनो थाखाय खावलायहरदों नखरनि सुबुङा। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदों ना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360 70020261133 9101536360